नै जोंना ना सायग्राफ्रा मा ना बियो नानि रौ होन रौ ए थुरिसो लादों नै ना थुरि नै जोंना नानियाबो ना सायदों दिनैहाय ना जानोसैलाय रौ आरो इयो नैबे सिलफार नै ना सायगासिनो फिफा फिसायस्रा हनै मावजियासो बिबाय नानि नोंनि ना सायनायखौ गावनोबो ससे नांगौनो दावबो इयाव दावबाय ओरै दावबोबासो जायो दानसुया दावबो फिफा फिसा ना सायदों मालाय दावखोदो मा दे खांख्राइबो दावखोदो दे दावखायो दे ना सायग्राफ्रा होथारदों मालाय आंबा नैयावनो लाजोबदों दे सायद' नानि नै ना जानोसै दिनैहाय ना सायगासिनो फिफा फिसा नै लोगोफोर ओंखाम जानोसै आंहा सानजौफुनि मैथाजों ना ओमफ्राय नै आलु सयाबिन लाब्रा मैथा ना रोसिखौ लोंग्रोनो टेस्टि ना गिदिरजों मैथा जानोसै दिनै लोगोफोर जोंहा ओंखाम जागासिनो मोना नाया बे हाथायाव लायनो दिनै आदान बाजार ना दाउआ दाउआ न'निसो जोंनिसो ना दाउआ दाउखौ दा जागोन जोंनिसो ना आलदा जानोसै र' नोंनो आलदा होनसै बिदि नानि नै दुगैखांबाय बिमा फिसा ओंखाम जाबाय ने माइनावा लोगोफोर जोंहा जाबाय थानोसै नै सनाफोर माइरं जावदों आंहा हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय खोनाफोर नोंथाङा माइरं जावदों आरो नै दासो सौनाय जा गुदुं आरो दासो सौदों आरो गुमैमोनहा ओमफ्राय आंहा नै जावबाय सनाफोर दिनै सानसेनि ब्लग भिडिअ मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै नै आङो दा माइरं जावनायनिफ्रायनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बयखौबो बरायहरनाय थाबाय आरो ओमफ्रायो बायाबा नायलांदोलाय आं भिडिअ'नो सानफ्रामबो दिन्थिनोसै संनाय खावनाय ओमफ्राय फिसा फिसा खामानि मावनाय आरो अननानै बायाबा दिनै सानसेनि ब्लग भिडिअ'खौबो नायना होदोलाय जोबजासे ओमफ्रायो चेनेलाव सोरबा गोदान नायफैयोबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हरदो ओमफ्रायो लाइक कमेन्ट होलांदो आरो सनाफोर भिडिअ'ल' बिदिबा नायलांबाय थादो नै आंहा माइरं जावगासिनो दंसै गुदुंथार दा संनायखाय माइ गाबानो गैथारा आरो एसे
नाङा सनाफोर Terkadang nani